खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बे समाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी मोनसे राजखान्थियारि बेफ्रुसार बाथ्रा बिथाङा बुंथिदों जे बे समाव हाग्रामा महिलारि थामहिनबा बिपिएफ राजखान्थि हान्जाया बुरलुंबुथुरजों बुसोम जानाय गांसे बिलाइ गोरान बायदि जाबाय होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया हान्जाया गावखौ मोनसे हान्जा हिसाबै मावनो आवगायगासिनो माने बिथांमोना दिनै बुरलुंबुथुर दैनि जि गुथाल बे गुथालजों बुसोमजानाय गांसे बिलाइ गोरान बायदि जानानै थाबाय। बे समाव गोनां बाथ्रा थामहिनबा बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ थोंजों थांखिनानै बाथ्रा बुंदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया बिथाङा बुंथिदों जे बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जाया बुरलुंबुथुरजों बा बुरलुंबुथुर दैनि दाहाराव बुसोम जानाय गांसे बिलाइफोर बायदि जाबाय होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा आरो बिथाङा बुंथिबावदों जे बिपिएफ राजखान्थि हान्जाया फैगौ 20 बोसोरसिम बिथांमोना पावाराव फैनो जुजिब्लाबो बिथांमोना हाला होननानै बाथ्रा बुंथिदों। बे समाव हाग्रामा महिलारि थामहिनबा बिपिएफ राजखान्थि हान्जानि सिंस्रिया बायबाय होननानै बाथ्रा बुंदों बिथां राजखान्थियारि बेफ्रुसार बाथ्रा बुंदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा बिथां रनजित बसुमतारी बिथाङा आरो बिपिएफआ बे 15-20 बोसोरावहाय मालाबाबो सासनाव फैलिया माने बिपिएफनि सिनस्रिया बायबाय। बिथाङा बुंथिदों जे बे समाव हाग्रामा महिलारि थामहिनबा बिपिएफ राजखान्थि हान्जानि जे सिंस्रि बे सिंस्रिया बायबाय होननानै बाथ्रा बुंथिदों आरो बेनि अनगायै बिथाङा बुंथिबावदों जे बे समाव हाग्रामा महिलारिया फैबाय थानाय समाव बिथाङा मोनसे जे इसोरा दा खालामथों जे बिथाङा जे राजखान्थियारि भाबै नाख्रेब जानानै थामहिनबा बे समाव दिङा बा लामा आन्दायनानै बिथाङा जे गावखौ फोजोबस्रांनायनि मोनसे राहा लानो गोनां दाजाथों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया बे समाव बिथाङा बुंथिदों जे हाग्रामा महिलारि बिथांखौ फैबाय थानाय समाव जे राजखान्थियारि भाबै बिथाङा जेननायनि आरो दाहाजों बे समाव गावखौनो फोजोबना लानायनि थासारियालागै दा फैथों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा दानिया फैदो बिथाङा मा बुंबावदों नोंथांमोननि गेजेराव होनि मानगेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि हान्जाया दान मोननैनि सिगांनो जानजि खाफ्राबाय। बिसायख'थिया गाबोन जा समफोर जा थामबिया जा जोंहा बेयाव बुंनांगौ गैया बिसायख'थिया सानसेबाबो जाखागोन बेनि थाखाय जों मेन्टेलि फिजिकेलि स्पिरिचुवेलि जों फारफ्रोमबो बिथिङाव रेडिखा। खिन्थु मोनसे खोथाया बिथांमोना हाजारखि बिपिएफ हान्जाया गावखौ मोनसे हान्जा हिसाबै मावनो आवगायगासिनो माने बिथांमोना दिनै बुरलुंबुथुर दैनि जि गुथाल बे गुथालजों बुसोमजानाय गांसे बिलाइ गोरान बायदि जानानै थाबाय। गतिके हाग्रामाया हाजारखि मावाथों मानो बिपिएफखौ मालाबाबो बोखांनो हालिया आरो बिपिएफआ बे 15-20 बोसोरावहाय मालाबाबो सासनाव फैलिया मानो बिपिएफनि सिनस्रिया बायबाय। बिपिएफ होनोबा हाग्रामाल'सै बाखि जेसेबां लिडारफोर दङ बिथांमोना गासैबो इउपिपिएल बेलायावनो जइन जानानै फैगासिनो दङ आरो खोब खम समनि गेजेरावनो आंथ' सानो इसोरा बिदि दा खालामथों हाग्रामाया माने सुइसाइडेल मोनसे डिसिसन लायाबानो जाबाय।